अखानायै रामुआ सनाफोरखौ फाननानै गोबां रां मोननो हायो। बिब्दि गोबां रांफोरखौ आखायाव मोननानै रामुआ जोबोद खुसि जायो। न'फारसे फैफिनबाय थानाय समावनो लामायाव बियो रमेशखौ लोगो मोनो। बेफोर फैसाफोरखौ नों बबेनिफ्राय मोनखो रामु? बेफोर गासैबो पुर'हितनि बुंनायाव जाजोबदों रमेश। नाथाय बेफोर माबोरै जानो मोनखो? रामुआ जालांनाय जाथायफोरखौ रमेशनो फारि फारि खोन्थायो। जानो हागौ बेफोर गासैबो नोंनि खाफालनि लिरनाय, पुर'हितनि बुंनायजों नङा। औ, जानोबो हागौ। दे बिदिब्ला आं सि सुनो थांसै, उनाव लोगो मोनलायफिनसिगोन। दे जागोन। ससे थांबावनायनि उनाव रामुआ पुर'हितखौबो लोगो मोनो। बाबा, नोंथांनि बुंनाया थारैनो नंमारगौ। आंनि खाफाला गेवमरबाय। खाफाल गेवनो? आरो एफाग्राब बुरजा फैसाखौ नों बहानिफ्राय मोनखो? औ बाबा, नोंथाङानो दि थांनाय हराव आंखौ गोथैसालिनि साखाथियाव थांनो होदोंमोन नङासै? बेयावनो आं बेफोरखौ मोनदों। बिब्दिब्ला नोंनि मोजां समा जागायजेनबाय। थारैनो खाफाला गेवमारबाय। बेफोर गासैबो नोंनि बुंनायावसो जाजोबदों बाबा। नोंथांनि बुंनायखौ फोथायामोनब्ला बेफोरखौ आं मोननाय नङामोन। औ, नंगौ। दे बाबा, बिदिब्ला उनाव लोगो हमलायफिनसिगोन। हाब, एफाग्राब बुरजा फैसाखौ बहानिफ्राय मोनबोखो बिलाय? आंथ' बेखौ थगायनानैसो दोनदोंमोन। बोरै जाखो बिलाय? बे हाग्रा बारियावलाय सोर एफाग्राब बुरजा फैसा दोनफैखो? एसे सुलुं लानांसिगोन। फारसेथिं सिखावफोरा गावसोरनि थफ्लाया मोनसे गोमानायखौ मिन्थिनानै नागिरनो हमो। गैया, नागिरबाबो मोनाखिसै आं। गैया, मोनाखिसै आंबो। जानो हागौ जों गैयै समाव फैनानै सोरबाफोर मोनफुलांबाय। नाथाय बियो बोरै जाथावगौ? मानसिफोराथ' गिनानै बिथिं फैफेरामोन। नंगौ, मानसिफोरा दा फैदों होननानै गोथै बारियाव दोनखुमा फैबाय। बिब्दि मोनसे गोमायोब्ला जों जायगाखौनो सोलायनांसिगोन। औ, जों गोख्रैनो गुबुन जायगा फारसे थांनांसिगोन। बे समावनो सादुआ गावबो दि माबा मोनसे मोनगोन साननानै गोथैबारि फारसे थाबायबोबाय थायो। बे रामुआनोथ' एफाग्राब बुरजा फैसाखौ बहानिफ्राय मोनखो? ना बहाबा सोरबाफोरसो दोनखुमा फैबाय बायो नामा बे गोथैबारियावलाय? बे समावनो सादुनि रायज्लायबाय थानायखौ सिखावफोरा नुसनहरो। हरनि समाव आरोबाव सोर जालायखो बेलाय? आंनि साननाय बायदिब्ला गामियाव जोंनि दोनखुमानाय सना रुफानि सोमोन्दै मिन्थिबाय जानो हागौ। बेनिखायनो मानसिफोरा सासेनि उनाव सासे फैनो हमबाय। बिब्दि सासेनि उनाव सासे फैबाय थायोब्ला सना रुफाया थानाय नंला। जों दा मा खालामबावनो? बिखौबो सिगिनानै होखारहरनो हासिगोन। नङाब्ला दिगदार जासिगोन। र' सिखावफोरा सादुखौ सिगिनायनि खायदा नागिरो। मोदायनि खसाब गाननानै सिखावा सादुखौ सिगिनो नाजायो।
आयौ मा मैया मैया जाखो बिलाय मा जिराद जाखो बिलाय सोर नों सिखावा माथो होआलाबानो सिरि सिरि थाबाय थायो। बुस्थुआनोथ' मा जामारखो मोदायसो ना मानसि जाखो गोथै बारियाव मोदाय ओंखारो होनना बुंनाया नंमारगौसो नामा आयौ दसे उनाव सिखावा राव होयो। नों सोर? बे गोथै बारियाव मा नागिरनो फैदों नों? नोंलाय सोरथो? आं जाबाय बे गोथै बारिनि मोदायनि राजा। जायो आं मानसिफोरखौ बुथारना। सादुआ गमामायैनो मोदायानो नुजाफैमारबाय साननानै गिस्रोम गिस्रोम मोनो। गिबांसिनैब्लाबो बियो बोलो फोरानानै उल्था सोंफिनो। आंथ' बेयाव मोदायखौ लोगो हमनो फैयाखैमोन। मानोथो फैदों नोंलाय बिदिब्लालाय? मानसिफोर बुंनायखाय सना रुफाखौसो नागिरनो फैदों आंबो। बिदिब्ला गोमानाय थफासिखौ बेसेसो मोनलांदों? थांनाय नों बैखै नायलाय सना रुफा नांगौब्ला। सिखावा थैफ्लानानै हायाव उन्दुनानै थायो। सादुआ नुनानै बागदावनानै जायगायावनो जलदब गोग्लैयो।